लोगोफोर आंनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बरायलायबाय। नै बेरायहैनो नागिरदों आङो गामियावहाय। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय थाबाय। नायलांबाय थादो नोंथांमोना बिदिब्ला। नै साइकेल बोराइजोंसो थाङो आङो बेरायनोहाय। इथा लाबोजेनबाय एसे न' लुनो नागिरदों नै लोगोफोर। माबायदि न' लुगोन आमाय एल साइज नामा? बिबार गायगासिनो नै एसे मालाय बिबार मोजां मोजां बिबार दं नै लोगोफोर इसिनावहाय। न' गिजिलाबो बिबार थाला गोसोफोरखौ एसेलाबो मोजां मोनो ने। नै बरिया मोजां खानाय बेथ' मा बिबार होनोथाय सोरबा मिथिबा कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। बिराद मोजां खानाय फट' लानोबो। नै बिबारा जा मोजांखा नै। आलास बसुमतारी। नोंनि मामिनालाय? गायलं। गायलुंसो आइयो बाबानिलाय? एमएलए एमएलए बिनि फिसा नामा एमएलए सोनो। खुलुमबाय लोगोफोर होनदो दे। हेलौ लोगोफोर। माइरंखौनो जावनो रोंखाया नै जावगोसेन। नै ओरै होगासेन। बिथांमोना रोंखाया ओमफ्राय नै माइरङा जा गोबां दङ ओमफ्राय दाबो हायाखै। बेथ' लाजासिनखाया उदायसिनखाया रोंखाया नै लोगोफोर। नै लोगोफोर जोंहा बेरे हानदोंमोन आरो बेरे बिदै न'आव दोननायनि। खादानै मोनखादों नै ओमफ्रायनि बारा बिदैयानो गैया फिसा जाजोब्बाय माने रुंबाय आरो। बिदै गोजा बेखौ फानहैनोसै। बेरे बिमाखौहाय दायो दै गुदुंजोंहाय माबाबाय रुबाय आरो नै लोगोफोर एवनानै जानोसै जोंहा गोथावनो। दै गुदुंजोंहाय रुबा नै आलादा आलादा जाजोबो आरो नै लोगोफोर। दायो गोदैया खारजोबसिगोन दै गुदुंजों रुबाय नालाय। नै बेरे जानोसैलाय जोंहा एवबाय। ओइ जानोसैलाय लोगोफोर। फोजोबनानै दंखायो आंना। मानसिखौल' होनो नामा बाल? जानोसैलाय जोंहा नै नै जानोसैलाय। नै जानायनोसै आं लोगोफोर दायो। बरिया गोथावखा। दिनैनि भिडिअ'खौबो बेयावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन। बाय बाय।